बे निसिमा ब्लकनि सिङाव थानाय खैला मैला जायगायाव जोंनि निसिमा ब्लक कमिटिनि अफिस लांगोनायाव दिनै मोनसे हाबाफारि लादों। बेनो जाहैबाय वर्कार्स मिट काम रंजालि बैसागु एन्ड गेट टुगेदार। बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो हाबाफारिनि गेजेरजों दिनै मोजाङै मोजां दिनै मेला जानानै थांबाय आरो गोबां रंजानाय बाजानाय हाबाफारियाबो जानानै थांबाय आरो फैबाय थानाय जेनेखि काउन्सिल इलेक्शननि सोमोन्दै जों माबादि साखाफारा जानांगौ बिनि सोमोन्दै जों सेन्ट्रेल कमिटिनि मानगोनां दैदेनगिरि गाहाय नेहाथारि आफादगिरि बिथांमोना गोबां बिबुंथि लाखिलांबाय, बोसोन होलांबाय आरो फैबाय थानाय जेनेखि काउन्सिल इलेक्शन बे काउन्सिल इलेक्शनखौ जेरैखि जाया मानो खामानि मावनो थाखाय साखाफारा जानानै थाबाय आरो बयबो बे निसिमाखौ गोबां बिबां माने मार्जिनाव देरहागोन होननानै बयबो समायखिरा लाबाय। दिनै मानगोनां चिफ सारनि बिथोन मथे जोंनिनो सासे EM धनन्जय बसुमतारी आरो आं आरो लोगोसे वाटार रिसोर्सनि SDO आरो इन्जिनियार्सफोर आरो जोंनि वार्कसारफोरखौ लानानै जों बेयाव थांदों। माने थांनाय समाव जोंनि बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङा बेखौ 2,50,00,000 रांजों मावफुंदोंमोन, नाथाय क्लाउड बार्स्ट जानायलाय गेजेराव बायस'नाय जादों। दा गेजेराव बायस'नायखौ जों माब्रै फाहामफिननो हायो आरो बोरैहाय जों माने बे प्रटेक्शनखौ जों मावनो हायो थाबैनो, बिनि थाखाय नायदिंनाय जादों आरो इन्जिनियारफ्रा बुंदों बेखौ 2 मासनि गेजेराव खम समनि गेजेरावनो बेखौ मावफुंनानै होनो हागोन होननानै बिथाङा खोथा होदों आरो जाय बिथाङा बेखौ मावगोन बिथाङाबो थांदोंमोन, बिथाङाबो होनदों जेरै लुबैदों बेबायदि आं मजबुत भाबै मावनानै होगोन होननानै बिथाङाबो खोथा लाखिदों। आरो फैबाय थानाय समाव जों बे दैबाना समाव बे ओरैहाय खुंख्राजरा सुबाइजार BCDC मोननैथिं जि बोहैलांनाय दै बेखौ जों होबथानो हासिगोन होननानै खाथां जाबाय आरो दा जोंनि बड'सा हाइ स्कुल आरो ओरै नवोदय हाइ स्कुल नांगलफाङायाव बे मोननैया आपग्रेडेसन हाइ स्कुलनिफ्राय हायार सेकेन्डारि बेखौ जासिगोन होननानै जोंना डिपार्टमेन्टेलि आइसनिफ्राय फोसावनाय जाबाय, अर्डार जाबाय। दा बेयो पर्यायक्रमे बे जालांबाय थासिगोन। नाथाय बेखौनो ABMSU आरो AMSUनि दैदेनगिरिफ्रा जोंसो थाबायनानै जोंसो खारनानै बे जिनिसखौ मावफुंनो हादों होननानै बिथांमोना फोसावलाबाय थादों, बानसावबाय थादों। बे गासिबो नंखाय आरो मानो होननानै बुङोब्ला निउ इडुकेसन पलिसियाव गासिबो हाइ स्कुला अलरेडि हायार सेकेन्डारि जाजोबखासिगोन। दा बिनिनो फेस वाइसआव मोनसेनि उनाव मोनसे स्कुलफोरखौ बेबायदि हायार सेकेन्डारि खालामनायनि पलिसिखौ जोंना बिटिआर गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टजों लोगो नांनानै मावगासिनो दङ।